रेभारेन्ड बिनाइस्रि कुजुर बसुमतारी दिनै एसे मोजां खाबु मोननायखाय बिदा फंबाय बिब' बिनानावफोरजों इसोरनि बाथ्रा फंनैसो रायज्लायनो थाखाय आङो आखायाव लादों। दिनै जोंनि गेजेराव बुंनो आं बेखौनो सानदों जे जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया खाथि जाबाय। जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया खाथि जाबाय। बे आयदानि सायाव आङो एसे बुंनो गोसो जादों। दा जिसु ख्रिस्ट' होननानै बुङोब्ला सोरबाया सोर जिसु होननानै साननो हागौ। बे जिसु ख्रिस्ट'आ 2021 बोसोरनि सिगां बे संसारावहाय सिख्ला आयथा मरियमनि गोरबोनि गेजेरजों जोनोम जादोंमोन। आरो बियो मानो जोनोम जादोंमोन होननानै बुङोब्ला जोङो पबित्र शास्त्र बाइबेलनिफ्राय जों बेखौनो मिथियो। संसारनि मानसि माहारिया सोरजिगिरि इसोरनि आयगा बादसिनानै पाप मावनायखाय मानसिनि गोसोआव इनाय अनागार अननाय गैयै आरो गाज्रि लांसुनिया खामानि मावनायफोरजों आरो मानसि बुथारनाय थगायनाय सेदलाबनायफोरजों बुंफबबायमोन। आरो बे पापनि फिथाइयावनो मानसिनि जिबनाव गोजोननाय गैयै थैनाय बेमार आजार एक्सिडेन्ट आरो दुखु दाहा बे गासैबो हाबफैदों। बेनिफ्राय गोजोननाय गैया जादों, रंजानो हाया जादों, मानसिनि गोसोआव जेब्लायबो गिनाय हाबफैदों। बेनि थाखायनो गोजोननाय गैयै बे जिबनाव, रंजानाय गैयै बे जिबनाव दुखु दाहाजों बुंफबनाय, अभाब अनाथनजों नाख्रेबजानाय, बेमार आजारजों नाख्रेबजानाय, सैनांनाय गाबनांनाय दुखु दाहायाव थानांनाय मानसिफोरखौ बासायफिननो थाखाय बिफा इसोरा सोरजिगिरि इसोरा गावनि फिसा सासेल' जिसु ख्रिस्ट'खौ संसाराव बियो मानसिनि थाखाय पाप बिबान बानस'नो थाखाय थिनहरदों। मानोना इब्रिनि 9:22 बुंदों मानसिनि गासैबो पापफोरानो थै नङाब्ला सुस्रा जाया एबा मुक्ति जाया। बेनि थाखायनो जोङो शास्त्र फोथायग्रा, बाइबेल शास्त्र फोथायग्रा आरो गुबुन गुबुन समाजनि बिदा फंबायफ्राबो जोङो नुनो मोनो जे पापनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय थै नांगौ जानायखाय थै बाहायो। दाउसा फारौनि थै बाहायो, बोरमानि थै बाहायो आरो गोदो गोदाय गोजाम रदाय बाइबेल फोथायग्राफ्रा मोसौ दामब्रिनि थैखौबो बाहायोमोन। नाथाय बिफा इसोरनि सिगाङाव बे जुनादनि थै, दाउसा फारौनि थैया पाप सुस्रांनो हानायनि जेबो बोलो गैयामोन। बेनि थाखायनो इसोरा मोनसेल' लामा गोदान नागिरदोंमोन। गावनि आन्दायनाय, गावजों सोरजिजानाय मानसि माहारिखौ पापनिफ्राय बासायफिननो, गोजोननाय गैयै जिबनाव गोजोननाय होफिननो, रंजानाय गैयैयाव रंजानाय होफिननो, गोदोलांनाय गाफ्लेजानाय जिबननिफ्राय उद्धार खालामफिननो थाखाय गावनि सासेल' फिसा जिसु ख्रिस्ट'खौ बे संसाराव थिनहरदोंमोन। जोङो जहननि 3:16 नुनो मोनो। बेवहाय बुंदों इसोरा संसारखौ एसेग्राब माने अनबाय, गावनि सासेल' फिसा हौवाखौ बेयो संसारनि मानसिफोरनि थाखाय थिनहरबाय। जायहा बेखौ फोथायगोन बिसोरो नस्थ' जानाय नङा, नाथाय अनन्त जिबन मोनगोन, गोजोननाय रंजानाय मोनगोन होननानै जोङो जहन 3:16 जोङो नुनो मोनो। बिदिनो जिसुआ संसाराव जोनोम जाबाय। बेनिफ्राय सोरगो रायजोनिफ्राय बिफा इसोरनिफ्राय जि दायित्वखौ, जि खामानिखौ, जि मिसनखौ बियो लानानै फैदोंमोन, बे खामानिखौ बियो मावफुंबाय। बिनि दायित्व, बिनि मिसन खामानिया बेनोमोन जे मानसि माहारिफोरनि थाखाय पापनिफ्राय सुस्रानो आरो गोजोननाय रंजानाय होफिननो थाखाय आरो गोग्लैनाय नाख्रेबजानाय अबस्थानिफ्राय उदांस्रि होफिननो थाखाय दाउसा फारौनि बदलै बोरमा अमानि बदलै गोथार थै, गावनि गोथार थै, दाग गैयै थैखौ होनो थाखाय बियो संसाराव फैदोंमोन। बिदिनो जिसु ख्रिस्ट'खौ बिसारुफ्रा हमनानै क्रुसाव होबाय, गिदिर गाजालजों दोबाय, बेनिफ्राय क्रुस दंफाङाव थिखांबाय। जों बेखौ बाइबेल फोथायग्राफ्राबो मिथिगौ आरो गोबां बाइबेल फोथायै बिदा फंबायफ्राबो
बेखौ मिथिगौ सोरबाया साननो हागौ जिसुआ जुदि इसोरनि फिसामोनब्ला जिसुआ जुदि नंगौ इसोरमोनब्ला बियो गावनो मानो क्रुसाव थैनो गोनां जाखो जिसु ख्रिस्टनि क्रुसाव थैनायनि थांखिया बेनोमोन जे जिसु ख्रिस्टआ थै बोहैहोआब्लानो संसारनि मानसिफोरनि पापमा सुस्रा जानाय नङा मानसिफोरनि पापमा सुस्रा जावागौ माने मानसिनि जिबनाव गोजोननाय फैनाय नङा रंजानाय फैनाय नङा आरो गोजौथिङै दावखोनो थाखाय हानाय नङा बेनि थाखायनो जिसु ख्रिस्टआ थै होनांगौखाय मबे लामाजों बियो थै होगोन नाथाय बेनि मोनसे लामा बेनोमोन जे बिखौ हामजायै बिनि मोजां मावनायखौ बिनि मोजां खोन्थानायखौ लामा दिन्थिनायखौ हामजायै खानाखौ मेगन नुहोनाय लेंग्रानो आथिं होनाय थैखानायखौबो फोथांफिननाय खुरियाफोरखौ सोखानाय बे खामानिखौ नुनानै मानसिफ्रा जेब्ला जिसु ख्रिस्टखौ मोजां मोनदोंमोन बिनि उन सानफ्रोमबो हाजार हाजार मानसिफ्रा उन फैफानानै थाबायफानानै बिनि मावनायखौ नायनो आरो बिनि खोन्थानायखौ खोनासंनो थाखाय जिसुनि उन थाबायफादोंमोन बे थाबायफानायखौ जिसुखौ बाख्नायनायखौ माखासे बिनि बिसारुफ्रा नायनो हायै बा मोजां मोननाय जादोंमोन बेनि थाखायनो बे बिसारुफ्रा जिसुखौ हमनानै क्रुसाव होबाय जिसुआ थै बोहैहोबाय जिउखौ बेयाव हगारबाय मोदोमखौ बेयो बुग्लिजाबाय आरो क्रुसाव दोजाबाय बेनिफ्राय जिसुआ जेब्ला थैदोंमोन जिसुआ जेन सेवलाङो जिसुनि नामा जेन गोमोरनो बेनि थांखि लानानै बिसारुफ्रा बेखौहाय अन्थाइनि गोरा हाखरावहाय फबदोंमोन बेनिफ्राय जिसुआ बुंदोंमोन गावनि हमजानायनि सिगां थैनायनि सिगां आङो सानसे थैगोन खिन्थु सानथामनि उनाव सिखारफिनगोन बे बाथ्राखौ बिसारुफ्रा सानदोंमोन जे जिसुआ गावनि बुंनाय बाथ्राखौ जाफुंबाय होननानै दिन्थिनो थाखाय हयथ' सोरबाया खावनानै बिखौ मोजां मोनग्राफ्रा खावनानै लांनानै जिसुआ सिखारफिनबाय होननानै थगायनोबो हागौ बे बाथ्राखौ साननानै जिसुनि बिसारुफ्रा जिसुनि फबजानाय हाखरखौ बेंनो थाखाय नेनो थाखाय 100 जन मिलिटारि राजानिफ्राय पिलाट राजानिफ्राय बिनानै बिसोरो जिसुनि हाखरखौ नेहोदोंमोन आरो जिसुनि बे हाखरखौ रावबो जे बोथ्रोदनो हाया खेंनो हाया जिसुनि मोदोमखौ लांखोमानानै सिखारबाय होननानै बुंनो हाया बेनि थाखाय पिलाट राजानि सिल महरबो बुनाय जादोंमोन नाथाय रंजाथावथाव बाथ्रा जिसु ख्रिस्टआ जेरै गाव बुंदोंमोन बेबायदिनो सानथामनि उनाव सप्तानि प्रथम दिन देवबारनि अखानायजेननाय समाव खोमसिस्लुआवनो जिसु ख्रिस्टआ सिखारफिनबाय आरो बे जिसु ख्रिस्टआ जे सिखारफिनबाय बियो सिखारफिननायनि उनाव 40 दिन 40 हर बे संसारावनो मानसिफोरनि गेजेराव थाबाय गोबांजों बियो रायज्लायबाय बानजायबाय बेनिफ्राय थायै 40 दिन 40 हरा जेब्ला फुरा जाबाय गोबां मानसिफोरनि गेजेरावनो बियो सोरगो रायजोआव बिफा इसोरनिथिङै बियो बिरखोलांबाय मानोना जिसु ख्रिस्टआ गावनि सोरगो रायजोआव थांनायनि सिगां बियो बुंदोंमोन जे आङो आफानि रायजोआव थांनाया गाहाम मानोना आफानि रायजोआव गोबां थाग्रा जायगा दं आरो बे थाग्रा जायगाफोरखौ आङो थाम थिम खालामगोन आरो जायफ्रा बिफा इसोरनि थोननाय बायदि बिनि लुबैनाय बायदि थाबायो सलियो आरो जिसु ख्रिस्टखौ जायफ्रा फोथायो बे मानसिफोरखौ बे दुखु जारला गोनां थैनाय गोनां बे संसारनिफ्राय बायख'नानै बासायनानै सोरगो रायजोआव बिफा इसोरनि रायजोआव जेराव गाव थायो जेराव बिफा इसोर थायो बे रायजोआव दोनहैनो आं लांफैगोन होननानै बियो बुंदोंमोन जोङो बेखौ जहननि गोदान रदाय बाइबेलाव जोङो जहननि 2 पदनिफ्राय 4 पदनाव जोङो स्पष्ट नुनो मोनो गाव जेरै बुंदोंमोन बेबायदिनो जिसु ख्रिस्टआ गाव सिखारफिननायनि उनाव 40 दिन 40 हर जेब्ला फुरा जादोंमोन गोबां मानसिफोरनि गेजेराव बानजायै बिदायनि बाथ्रा बुङै बियो लासै लासै सोरगोथिङै जौखोलांदोंमोन जेब्ला आकाशनि अख्रांनि गेजेरसिमाव जिसु ख्रिस्टआ बिरखोलांनानै सहैबाय अब्ला गुफुर जोमैनि दाखाया फैनानै जिसु ख्रिस्टखौ बामखांनानै
बिफा इसोरनि रायजो सोरगो रायजोआव लांबाय आरो बिफा इसोरनि आगदाथिङै फज'बाय आरो जिसु ख्रिस्ट'आ जे मानसि माहारिनि जिउखौ पापनिफ्राय बासायनो आरो थैनांगौनिफ्राय गोजोननाय गैयै जिबननिफ्राय रंजानाय गैयै जिबननिफ्राय रंजानाय होफिननो आरो गोजोननाय होफिननो थाखाय बियो जे जिउ होबाय गावखौ त्याग खालामबाय सेक्रिफाइस खालामबाय बेनि फिननायाव बिफा इसोरा बे जिसुनो प्रभु मालिक बिगोमा होननानै नाम होबाय आरो बे संसारनि गेजेराव रावनिबो नाम गैया जे जिसु ख्रिस्ट'नि नाम बायदि जिसुनि नामखौ संसारनि गेजेराव श्रेष्ठ नाम साबसिन नाम होननानै बिफा इसोरा नाम होबाय मुंख'बाय बे जिसुआ बुंलांदोंमोन आङो आफानि रायजोआव थांगोन थाग्रा जायगा आङो थाम-थिम खालामगोन जेब्ला थाम-थिम जागोन अब्ला आङो फैफिनगोन संसाराव आरो जायफ्रा बिफा इसोरनि थोननाय बायदि बे संसाराव सलिदों थाबायदों रायदों मावदों आरो जिसु ख्रिस्ट'खौ इसोरनि फिसा होननानै फोथायदों बे मानसि साफ्रोमखौबो लानानै बेयो सोरगो रायजोआव थांगोन जिसु ख्रिस्ट'आ जे फैफिनगोन होननानै बुंदों माब्ला फैगोन जिसुआ बेखौ इंगित होनानै एसे खोन्थाथिनानै गालांदों जे आंनि फैफिनगोन दिननि सिगां सिगां बे संसाराव ओरैबायदि जाथायफोर नुजाफैगोन बे जाथायफ्रा मा मथिनि गोथार बाइबेल गोदान रदाय मथिनि बिजाबनि 24 अध्याय 7 पदनावहाय जोङो नुनो मोनो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय सिगां रायजोजों रायजो दावहा जागोन रायजोजों रायजो दावहाखौ जों जोंनि मेगनजों नुगासिनो दं बेनिफ्राय जोङो जोंनि खोमाजों जोंनि निउसफोरनिफ्राय टिभि खबरफोरनिफ्राय जोङो खोनागासिनो दं बेनिफ्राय मा जागोन होनना बुंदों धोरोमजों धोरोम दावहा जागोन होनना बुंदों धोरोमजों धोरोम दावहा जागोन बे दावहायाबो जागासिनो दङ जोङो जोंनि मेगनजों नुनो मोनबाय आरो खोनागासिनो दङ आरो मा होनदों बाना जागोन जायगा जायगा बाना जागोन बिसेसकै 2021 सननि बानाखौ जोङो जोबोद गिथावथाव नुनो मोनबाय हाजोआबो गुब्रुबाय अन्थाइजों दाजानाय इसोरनि सोरजिजानाय हाजोआ गुब्रुनानै गामि गंफा गाहाम खोबजोबबाय फबजोबबाय गोजावहोजोबबाय गिलु बालु बानाफोरखौ जों नुनो मोनबाय बेनिफ्राय जोमै गुब्रुनानै एखे गासैबो जोमैयाव थानाय अखाया दैया एखे लखबजोबनानै गोबां मानसिखौ बुथारनाय जोङो देग्लायनि बे सनाव जोङो नुनो मोनबाय बेनिफ्राय मा होनो बिफा इसोरा बुंदों जेब्ला संसारावहाय संसारनि मानसिफ्रा पापजों बुंफावगोन बेनिफ्राय जिसु ख्रिस्ट'नि फैनाय दिना खाथिनिफ्राय खाथि जागोन अब्ला गुबुन गुबुन रोखोमनि सोखाजानो हायै बेमारफोर थोनहरगोन होननानै इसोरा गावनि गोथां शास्त्र बाइबेलावहाय लिरखानानै दोननाय बायदि जोङो गिलु बालु बे संसाराव गोदान गोदान बेमारखौ जोङो नुनो मोनबाय बिसेसकै थांनाय 2020 सननिफ्राय जोङो नुनो मोनदों जे गोदान बेमार जोंनि बे संसाराव मानसिनि जिबनाव न'खरफोराव फैबाय जे कर'ना बेमार बे कर'ना बेमारनि दारै 2020 सनाव गोबां मानसिफ्रा थैबाय जोङो आसा खालामदोंमोन हयथ' 2021 सना मोजां जागोन किन्तु 2021 सननि मार्च दान हाबनाय लोगो लोगो आरोबावनो बे कर'ना बेमारा गाज्रिसिन महर लाबाय 2020 सनाव गोजाननि थैनायफोरखौ बाब्राब थैनायफोरखौल' नुदोंमोन निउसफोराव नाथाय 2021 सनाव जोङो बिसेसकै जोंनि बे आसामनि बड'लेण्डनि गेजेरावनो जों गोबां मानसिफोरखौ बे बेमारनि दारै थैलांनायफोरखौ जोङो नुनो मोनबाय दा आरो गोथार शास्त्रआव बुंबावदों जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय दिना जागोन संसारनि मानसिफोरनि जिबनाव ओरैबायदि नुजाफैगोन मानसिया गावखौल' मोजां मोनगोन इनाय अनागारजों बुंफबगोन मालायफोरनिफ्राय सेदलाबगोन अननाया गुसु जागोन मानसिनि गोसोआव अन्थाइ बायदि गोरा जागोन मानसिखौ मोनोब्ला मानसियानो बेदर गोदानो हाज्लायनाय बेबायदि जागोन बाइबेल शास्त्रआव लिरनाया दिनै जाबाय सोरबा अनना खाङा जिब जुनादखौनो अनो नाथाय मानसिखौबो बेदर गोदानो हानाय बेबायदि मानसि
जोंनि बे जुगावहाय जोंनि संसाराव मानसि समाजाव मानसिनि जिबनाव जोङो नुनो मोनबाय। बेनिफ्राय इनाय अनागार गोजों नङै आखल आखु इलिगेल हिनजाव हौवासानि गेजेराव इलिगेल जिनाहारि जायखौ जिनाहारि होननानै बुङो। दा बे जिनाहारि जिनिसखौ बिसयखौ जोङो जोंनि दानि बे मानसिफोरनि समाजाव जोङो एखे बांद्रायनाय नुनो मोनबाय। जिनाहारिखौ माबा मानसिनि जिबनाव मोनसे बिसयफोर बायदिल' बाहायबाय। दिनै सेंग्रा सिख्लानि खोथा गैया, बोराय बेन्थ' जेसेबां माने हौवा हिनजाव, बे हौवा हिनजावनि गेजेराव जिनाहारिया बांबाय। आरो बे जिनाहारिया इसोरनि सिगाङाव ओरैबायदि माने मुगैथाव फाब जोङो शास्त्रनिफ्राय गोथार शास्त्रनिफ्राय मिथिनो मोनो। हौवासा हिनजावसा ओरैबायदि जिनाहारि जाबाय जे बिफाया बिसाजोखौ सिनाया आरो बिमाया बिसाज्लाखौ सिनाया बा फिसाफ्रा बिमाखौ सिनाया, बेबायदि जिनाहारिया मानसिनि जिबनाव बारबाय। बियो हौवा आरो हिनजावनि गेजेरावल'। नाथाय आरोबाव जोङो नुनो मोनबाय दा हौवासा आरो हौवासानि गेजेरावबो जिनाहारि, हिनजावसा आरो हिनजावसानि गेजेरावबो जिनाहारि गोजों नङै मुगैथाव आखल आखुखौ मानसिनि जिबनाव मानसिनि गोसोआव एखे बांद्रायनायनिफ्राय बांद्रायनाय जोङो दा नुनो मोनगासिनो दं, खोनागासिनो दं। आरो मानसिफ्रा ओरै जाबाय जे गावनि थाखायल' सानो, गुबुननि थाखाय साना। गासैबो फेसिलिटि गासैबो सुबिदाफोरखौ गावल' मोनजोबनो, गावनि बंस'नि थाखायल' गावनि गथ'नि थाखायल' नागिरग्रा जाबाय। बेनि थाखायनो गुबुन सासेया जे दुखु मोनदों, ना गाबनानै दं, ना उखैनानै दं, ना खेंखायनानै दङ, बेखौ नायि मानसिनि गोसोआव जाखांबाय। आरोबाव मा होनो, सोरबाया दुखुनि समाव सोरखौबा उपकार खालामबाय, सहाय होबाय, मदद होबाय। नाथाय बे मदद होग्राफोरनि बिरुद्धे आरोबावनो हानि खालामग्रा मानसिफोर दानि बे जुगाव नुजाबाय।